हाय लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ गोजोन मोनाबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय नै सनाफोर आं दिनैहाय मा ओंख्रि सङो बेखौनो नोंथांमोननो एसे स्राय दिन्थिनोसैलाय दिनैहाय बोसोर गोदाननि जोंहा गोथाव ओंख्रि जानो नागिरदों आरो बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आरो बैसागोनि बिदिबा मा सङो बेखौनो एसे दिन्थिलांनोसै आरो नायलांबाय थादो दिनैहाय ब्लगखौ मोनाबिलिनिफ्रायसो जागायबाय आरो सानाव जोबोर गरममोन नालाय लोगोफोर आङो सानाव ब्लगखौनो लालियासै दिनैहाय मोनाबिलिनिफ्रायसो मोनायाव मा ओंख्रि सङो बेखौसो नोंथांमोननो एसे स्राय दिन्थिसिगोन आरो लोगोफोर बिदिबा नायलांबाय मा सङो माखौ बैसागोनिसो लोगोफोर एसे गोथाव जानाय लोंनाय बानायनो नागिरदों आरो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर जोंना बैसागुनि खानायानो दाउ दैख्रिनायसो दाउ गोदागासिनो गुमैया बिदिख्रिया टेस्टि जाथारगोनलै ने बिदिख्रिया नै आयौ बै दैसेयाथ' गिदिरथारमोन नै गाबोननि दैखौ मोनयो ने बेफोर नै दाउ दैनाय जोलो जोलो बैसागोनि खाना जोंना गोदागासिनो गुमैया नै लोगोफोर अमा बेदरखौ एवग्रोबाय दाउखौ गुमैया दासो गोदागासिनो आरो नै जोंना बैसागोनि खानाया लोगोफोर अमा बेदर दाउ बेदर मैथा ना दालि जहल बोसोर गोदाननि खाना बैसागोनि न'नि गोजा फिसा पार्टि अमा एवगासिनो माया र' मोनथ'वाखै एसे नांबावगौ माबा नै लोगोफोर आंना अमा बेदरा मोनग्रोबाय अमाया मोनबाय लोगोफोर ओइनै लोगोफोर जोंना दाउआ गोदाखांबाय एबार दाउ एवनोसै नै अमाया मोनबाय बिदै गोनां देन्जार गोथाव जागोनलै दाउआबो अमा एवगासिनो मा दिनै लाइटआ खोमसि नुदों आंनि केमेरायालाय ओमफ्राय लोगोफोर अमाया मोनबाय एबार नै दाउ बेदर एवनोसै आरो दाउआ न'निखा आरो दाउ दैहांहां गाबोन दैसिखौ मोनहैयो बे बिदै गिदिर दाउखौ गोदाखांबाय आरो गुमैया गोदाखांना होफैबाय अमाखौ खांसै आङो लोगोफोर ना मुला मासजों मैथाजों बाथोन नाखौ मोनसे एवबाय आरो खावैखौ फ्राय मस्लाथ' गैथ'ला थावा दै सर'आखैमोन खोमा ने दासो हमगोदानखाय ना एवगासिनो लोगोफोर नाया एसे थेंखोना ना जादों आरो दैया बारा सर'आखै खोमा दासो हमथादोंमोन बेलासिसो फिसाफ्रा गेलेगासिनो सिलायाव लोगोफोर दाउआ आलु दरसै ने बांद्राय थावाने गोखाखासो जायो ओइ नै बिस्रा मा गेलेखो आजामोनहा सिलायाव गेलेगासिनो लोगोफोर दिनैहाय भिडिअखौ मोनायावसो लाबाय आङो सानाव जा गरम ना दिनैहाय ओंखायनो सानाव भिडिअ लायासै आं लोगोफोर संनायखौ ओइ आंनि मबाइल बाबानिखौला फिसालाया मबाइल बिफोर लोगोफोर दाउ बेदरा आरो रुइथ'वाखै आलुआ दाउ बेदर संगासिनो आलु दाउ अमाया मोनबाय ओंखाम जानोसै जोंहा लोगोफोर नै जोंना बैसागोनि खानाया दालि जल अमा बेदर दाउ
भाजा मैथाजों ना आंना भाजाखौ जाला गेस्ट्रिक जायो नानिया बिमायंजों बाजागासिनो आंहा जानोसै लोगोफोर बैसागुनि खानाया जोंना मोनायावसो सानाव गरमथारना सानाव बेदर जानो बायो मोनायावसो जायो ना फ्रायखौ जाला आङो गेस्ट्रिक जायो मैथाजों ना गोरलैखौसो जायो बिसोर बेदरखौनो जायाखै बारा गरम ना बोथोरा बिदि बिखाफोरखौसो जानो हायोले लोगोफोर आंनि दिनैनि बैसागुनि गोथाव गोथाव संनानै जानाय भिडिअआ बेखिनियानोसै बाय बाय एसेनोसै लोगोफोर